हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेयाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ दायो इसोरनि अननायावहाय बेनिफ्राय दाथ' गोजां बोथोर सफैबाय गस्लाफोर नांसिगोन ना थान्दा बोथोरनि माबा माबि गुदुं गुदुंफोरखौहाय आरो आं गांनैसे उन्दैनि माबाना सोनानै दोन्दोंमोन गद्रेजावहाय बेखौ बहनजोबनानै खावसे सुबाय आं माखासेखौ ओमफ्राय सुखांनानै फिसा फिसाफोरखौ साइड खालामना दोननोसै आरो ओमफ्राय गेदेरफोरखौ दोननोसै गानहोनो थाखाय गस्लाखौथ' गांसे बायनाङाखै दायो उन्दैनिखौनो गासिखौबो गानहोनो हासिगोन खायफाफोराल' एसे फिसा फिसा टाइट जागोन आरो मानो होनबा उन्दैयावनो गेदेर गेदेर जंग्ला मंग्ला बायखादोंमोन ना बेफोरनो हामखायो दायो गोरलैयावथ' बिराद खिलाय हासुलालाय दसेनो बिराद हासुयोबोमोन खियोबोमोन ना बेखायनो नै उलजिफोराबो गासिबो दंजोबोआनो गांबा सयखानसोआनो दं खोमा दसे सोलायबाय थानांगौ जायोना बेखायनो ओमफ्राय नै गोजा कालारनिया आं बेखौ अनलाइननिफ्राय अर्डार खालामदोंमोन ओमफ्राय मानसिफ्रा गोजा गानहोनो हामा होनसोयोमोन आरो थेवबो आं गानहोदो बेखौ 3 मास ना 2 माससोनि उनावनो ओमफ्राय नैबो ओजोंनि आइया हरनायमोन दहाय सेकेन्ड टाइमाव खननाया ओमफ्राय नैयो जोंहानि बिबनाङा होनायमोन आरो बेबो दहायनि मोनसे दंमोन ना अरेन्ज कालार गस्ला बेनि लोगो ओमफ्रायथ' बिराद फिसा जाबाय गानहोजानाय नंला आरो बेखौ दोननांसिगोनसो देनां सासे फैबावबा गाननो थाखाय Oh my God! Wow! ओमफ्राय नैबो आंनि लोगोआ होनायमोन आरो ओमफ्राय नैबो बिबनाङा होनाय पिंक कालाराबो आं बायनाय गस्लायानो गैया बिराद खम दं ओमफ्राय आं फस्टा बेंखौ उन्दुनाय फाजिनोसो होगासिनोमोन ना माथोखौ बोरैबा खोनादों जानो हागौ ओमफ्राय बेखौथ' नै उन्दैयावनो बायनायमोन ओमफ्राय हामला आरो इयो गोरलै जन्म जायैनि आगोलावनो आं बायना लाबोदोंमोन बाजारनिफ्राय हामगोन होननानै खिन्थु हामासै इयो Coba deh. Kayak benang ade. Zubai macam ngelang sile. Ha. Shh. So, kasih cover rumah kayak. Ha. Goजां बोथोर सफैगौना दा थाब लामखायाबा सान्दुङा गैला थैलांसिगोनसो रुइजोबसिगोन दायो लामखाबाय
आरो गाखावबाय था सम सम थोबावनायसो नङा इयो खामला थाबाय थायोना आरो माइ हानाय बोथोरावथ' बांसिनसो ओंख्रि संगासिनो थास'जों ना नै नाया मानसि साबानि सबा ओंखामा मोनखांबाय थास'आ रुइगोना रुवाखैथाय एफ्लेनोसै आं कालारखौ मबाइलाव माने फुलाला नुयोथाय मिन्थिया आं थुङा हाबबायलै रुइबाय माथो दायो थास'खौ एफ्लेग्रोना लानोसै आङो बिबनां फैनो दिनै थारमाने ओंख्रि गैखायनो एसे बुरजा संनांबाय आरो नायाबो सबा जाबाय खिन्थु नाबा सब्रैल'मोन जोंहा बिबनां सेंग्रा आरो बिबनां सिख्लाया नङा सिख्लाथ' नङा हाबा जानायसो ओरैबायसा गरम माबायाव इसिङावहाय ओमफ्राय दायो न' सिङाव फैनानै मेथाइ जानोसै आं बिराद जानो लुगैसो दे मायबा मायबि फुजिया आरो नुडल्स मानो लाबोदोंमोन नुडल्सआ ओमफ्राय फुजियाखौ जानोसै आं दायो ओरैबायसा जाब्रेबाय आं नै प्रेगनेन्ट बायदि जाफिनलायबाय उदैयानो बिराद गोथाव मोनजादों माने थास'दो नाखौ दिनैहाय बिराद जाब्रेखाबाय रावबो जायाखै आं फार्स्ट साखिग्रोबाय माने जाग्रोबाय ओमफ्राय दायो दसे थानानै आइमोना मिथिबाथाय आइमोननो खुरना होनोसै